हेलो लोगोफोरनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ सुर बरनाय थाबाय। नोंथांनि बेंक एकाउन्टनिफ्राय साइबार फ्रडनि आखाइनिफ्राय नोंथाङा रां गोमादों नामा एबा साइबार फ्रडजों नोंथांनि एकाउन्टनिफ्राय रां लुटि जादों नामा? बिदिब्ला आसाम पुलिसा नोंथांमोननो होबाय मोजां खौरां। माब्लाबाफोर नोंथाङाबो साइबार फ्रडनि खैसाराव गोग्लैनानै बेंक एकाउन्टनिफ्राय रां लुटि जादोंब्ला बे रांखौ नोंथांनो होफिननाय जागोन एबा मोनफिनगोन होनना आसामनि साफ्रोम सुबुंखौ खावलायदों आसाम पुलिसा। बेनि थाखाय नोंथांमोना 24 घन्टानि गेजेराव बे खौरांखौ आसाम पुलिसनिसिम हरनो नांगोन होनना बुंदों। बेनि थाखाय मोनसे हेल्पलाइन नाम्बार बानायनानै होदों। 24 घन्टानि गेजेराव बे खौरांखौ आसाम पुलिसनिसिम फोरमायहरनो थाखाय खावलायदों। बिदिब्ला खौरांखौ नोंथांमोननो फोरमायनानै होनाय जागोन मा बे हेल्पलाइन नाम्बारा। बिदिब्ला भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबनायसिमल' नायलांबाय थादो। साइबार फ्रडजों जानाय जायखिजाया रांखान्थियारि खैसारनिफ्राय रैखा होनो आसाम पुलिसा नाजागासिनो दङ। जुदि नोंथांनि बेलायावबो माब्लाबाफोर बेबायदि खैसाराव गोग्लैनानै थगायनानै एकाउन्टनिफ्राय रां लानानै थांदोंब्ला बेनि थाखाय आसाम पुलिसा मदद होगोन होनना फोरमायदों आरो बेनि थाखाय खौरांखौ थाबैनो आसाम पुलिसनो हरनो थाखाय खावलायदों। बेवहाय नोंथांमोना नुनो मोन्दों जे आसाम पुलिसा खोथाखौ रोखा खालामनानै होदों। बेवहाय नोंथांमोननो फोरमायनानै होदों साइबार फ्रडजों जानाय जायखिजाया रांखान्थियारि जेंनानि थाखाय नोंथांमोनखौ बेवहाय मदद होनाय जागोन होननानै फोरमायदों आरो बेनि थाखाय मोनसे हेल्पलाइन नाम्बार बानायनानै होनाय जादों। स' बेवहाय नोंथांमोना बे नाम्बारखौ नुनो मोन्दों। जुदि नोंथांनि बेलायावबो बेबायदि रांखान्थियारि जेंना थामहिनबा साइबार फ्रडजों जायखिजाया रां लुटि जादोंब्ला नोंथांमोना बे फन नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो थाखाय खावलायनाय जादों। स' बेवहाय नाम्बारखौ फोरमायखानाय बायदि नुनो मोन्दों 155260 आरो खनसे बुंफिनदों 155260 नाम्बाराव नोंथांमोना 24 घन्टानि गेजेराव बेखौ नोंथांमोना खौरांखौ फोरमायहरनो थाखाय आसाम पुलिसा खोथाखौ रोखा खालामनानै होदों।